बालाबारियाव थांसै बालाबारियाव बिलासपारायाव बालाबारि बिलासपारा मोनामि जायगाजों बेजों रुवाखैमोन नामा जायगा आरायदोलै बेनोमोन नामा जाला बेलासो माथो माथो उथुलाखसो होनामोनलै नामा हा ओरैनो माबा गोदान बानायनायसो मोनो थांगोन दां बै खुन्थिया बायलांगोन गोदै नामा खुन्थिया माथो बर्डार सोंफैया नामा लामाया गैला ना बन्दसो जाबाय नामा हनै लामा गैला नामा फार्स्ट टाइम फैबायला आंबोसो दिनैसो फैनाया जाया आं ना आरो बै मा ब्रिज ना फ्लाइअभार बा बेजों सहैबानो बेजों थांबानो सहैयो जोंबो दा र' सोंनाय नामा सोंनाय नांसिगोनदां सोंनायसो जागोन ना दैनिबा बालाबावसो माबा होगोन खोमा अन्थाइ होगोन खोमा मानो हाया जानो जों बेखौलाय दैयानो बारा गोथौ नंखाया बेनिफ्राय एसे गोथौ जायो खोरखि सकाट लाबाय बालाबारिनि
बाय